मा लहा मा लांफैदों खेलाया जागायबाय गोमो गाननाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि निग्ल' एवबोबाय आयो थांनांथारबाय खानायखौ मावलायथारो बारा फोथायखायासै बेखौ सुराखौ बरिया एसे स्पिड जानांगौमोन गोजौनि जाबायलै मोनबाय जाबाय हनै जादों 기파라고 뒤하고 야 비바디 움직여 그러면 너 급증아 거기 말려 오늘 거기 마시 오늘 거기 가라 그저니 보나 한자 그래 너희 빌라 비슈니 작수 그래야 작수 많잖아 야, 한 번.